बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो निउस एकदमबारे भाइरेल जागासिनो दङ होनो हायोब्ला नोगोद 40,000 रां बान्था होगोन बेनिखायनो सोरबाफोर नुसन बायोब्ला खौरां हरनो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै खावलायहरदों कास्टम बसुमतारी गेसाव बेबायदि बुंदों कास्टम बसुमतारीया प्रमद बर'खौ गावनि थांखिनिफ्राय दोरदबायनायनि उनाव आरो गोबां बाथ्रा बुंनायनि उनाव राकेश ब्रह्मआ फिनजाथाय होदों बा फिननाय होदों लोगोसे सासे आइजोआ गावनि असे फिसायखौ बुथारदों मारै बुथारदों बेखौबो खोन्थागोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय अब्ला जों गिबियावनो सावरायगोन सासे आइजोआ गावनि फिसाय जायबा फिसाया ट्राक सालायनानै जायोमोन बे फिसायखौ बुथारदों बुथारग्रा आइजोआ 25 बोसोर बैसोनि आरो बुथारजानाय फिसाया 27 बोसोर बैसोनि फिसाया जौ लोंनानै न'आव फैनायाव बिसिया नांलाय खमलाय खालामनानै गावनि फिसाजों नांलाय खमलाय खालामदों न'खरनि बाथ्राखौ लानानै संख्रि बानलुनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामदोंमोन बेहायनो रागा जोंखांनानै बिसिया गावनि हौवाखौ लाइलननि बा नाइलननि दिरुंजों गोरनायाव ओरै मेरनानै बोथेनानै बुथारदों आइजोआ फिसायखौ बुबाय थायोमोन जाहैबाय आरो गेजेर गेजेर फिसायाबो गावनि बिसिखौ बुबाय थायोमोन जाहैबाय आरो बिसोरनि गेजेराव गथ' गथायबो दंमोन नाथाय साखाथिनि मानसिफोराबो हमनो हायासै उनावहाय साखाथिनि मानसिफोरा पुलिसखौ लेंहरबाय आरो दायनिगिरि आइजोखौ बा बिनि बिसिखौ पुलिसा लांनाय जाबाय बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय पि राजकुमार आरो बुथारग्रा आइजोनि मुङा जाबाय आर मन्जुलाजों आरो गावनि फिसाय राजकुमारजों थांनाय गोलाव समनिफ्रायनो संसार जाबोगासिनो दंमोन नाथाय बिसोरनि गेजेराव फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय थायोमोन दा बे मन्जुलाखौ पुलिस एरेस्ट खालामबाय आरो एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय नोगोद 40,000 रां मोनगोन जुदि मोसौखौ गोमानाय मोसौखौ नागिरना हरनो हायोब्ला जुबिराजनि मोसौआ गोमादों दै खाथियाव दै बिमा सेराव जेबा दै बिमा मोनसे दैमा दङ दैसा बे दै सेराव दोदोंमोन जाहैबाय मोसौखौ बेहायनो माखासे रुथांफोरा खावना लांखुमादों दा बेनि जाहोनावनो जुबिराज बसुमतारीया गावनि मोसौखौ सोरबा मोनोब्ला 40,000 रांखौ फोसावनाय जादों निउस एकदमबारे भाइरेल जागासिनो दङ होनो हायोब्ला नोगोद 40,000 रां बान्था होगोन बेनिखायनो सोरबाफोर नुसन बायोब्ला खौरां हरनो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै खावलायहरदों जुबिराम बसुमतारीया 6001583203 आरो 94033300 नम्बराव आंनिनो मोसौ दाख्लै समबार 17 तारिख फुंनि 10ता बिदिखालि गोमादों आरो मोसौआ ओमफ्राय दाथ' जों सिखावखौ मोनथिया दा सोर लांदों जों मोनथिया आरोखि दा मोसौखौ जों नागिरना दासिमबो नागिरगासिनो दाबो नागिरनानै दंहैयो बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया बे खिन्थु खाथा कास्टम बसुमतारीया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने बे मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि सार कास्टम बसुमतारी फरायसाफोरनि थाखाय जेबो मावाखै बा जेबो होआखै होननानै बुंदों दिनै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय दिनै जे जोङो 5,000 करि स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसटाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमकी हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन
बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया बे खिन्थु खाथां कास्टम बसुमतारिया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि सार कास्टम बसुमतारिया फरायसाफोरनि थाखाय जेबो मावाखै बा जेबो होआखै होननानै बुंदों दिनै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय दिनै जे जोङो 5,000 करि स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसथाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमकि हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन